सोनाफोर आंनि जबान ब्लग इउटुब चेनेलखौ फिन खेबसेयाव बारबावबाय सबाय माजियाव फगबाननाय महरा सोनाफोर दा मुगायै ओमफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद सेलेमोन जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो ओमफ्राय फहरा मोखां बिराद मोजां नांदों आरोना एकदम सक सका गुफुर नुलायदों आरोना बिदि नङा सोनाफोर बाट हा साफा दुगैनानै स्र' लागनो हाबाय सासे चुपचाप दसे टिभि रुमाव थानायावनो जेने थेने लुसुरा लागनो हाबाय आरोना बेनिफ्राय बगराबो सुग'नो हाबाय गान्दु खबरबो सुग'नो हाबाय आरोना थारमाने माया एखमबा थान्दा गोलैबा दै गुदुं लोङो नालाय ओमफ्राय एसे गोजां बोथोर हाबहांआवबो लोंखायो जोंहा ओंखायनो फालमोन्दो जाननानै दोनखायो आरोना अराय सम सानसुनि सुरु जों दालि बयल बेनिफ्राय ओरै ओंखामबो जानानै लाखाबाय बिबै फिसय एसे दाउसा माबा बुनानै बेसेबांबा गोजानाव खारनानै थाफैयो उदै सानैजों दाउसाखौ बुबाय बैथिं गारबाय फोल्ला फोथाब गोजानाव खानानै थाफैबाय ओइ दै आं बेखौ दिगदारसो होगासिनो दं नोङो फैदो फैदो आं आलु सुहैनो थांदो आबैजों आंजोंसो हेब्रेब्रे थाबाय आरो नों गथ'निजा गास'नानै खम जालायदों बे सिबाय नों नुदों गास'नायखौबो ओंखायनोथ' अदाबाव मा मोननाय ओंखायनोथ' हाइस गाथाबनानै नै बे लेंग्रा जाबावगोन बियो आथिं बायनाया बोरमा दाउआ आथिं आइदि होननाया सैयाथ' आदाखौनो मोनजानो नागिरा बियो आथिं बायबाय दाउआ दोनथ'द' जागोन ना जाया मा आयो मानो जाया जादो गोथावसो दादाया गाज्रिसो दर' जागोन दे सना दे आदा मन दर' आदा मन दाउआ गैला बे दा होनबाय दाउआ फिसासो नालाय सनाफोर आङो थाव सेरनानै एसे आलुखौ माने जारौ जाजासिम एवनो नागिरदों आरोना एसे रुइहांहां जाथोंसै साननानैहाय सोरखौबा आं कुकाराव रुलायलायनाय नुयो माथो आलुखौहाय ओमफ्राय आं बिदि जेबो खालामलायला आं माने जास्ट थावजों एसे होनानै संख्रि आरो हालदै होनानै जारौ मारौ खालामनानै लानोसै सानबाय आरोना फिसाजोआ बिराद अयथासार खालामगासिनो दंहाय साइडआव दिनै खुसुर खासारनो ओंखायनो आङो एकदम उफाय गैया आरोना भइससो होनांबाय सनाफोर गाज्रि दामोनसै जेराव खिथाया ओमफ्राय बिमा बुरैया फिसानि मुदा मोजांबासो मोजां नङाबा टेने लर आरोना जेराव खिथाया गोजां बोथोर हाबहांबाबो मालाया थान्दा संनो मोनोबा आंहा ओमफ्राय नों फिसा गोनांफोरना आरोना आंल' नङा गोलोमफ्रुलायनांगौ जायो उफाय गैया गोजां बोथोर हाबबाबो बिखुङाव एसे गिदिर थफ्ला लानानै मानसिया संनांगौ फारसेथिं अरनि पहर सोर बिलाय गोलोमियालाय जाबाय बेमा 200 250 जख' आरोना बायनानै जाबा खुयोसो जोंहा बाराबा एखमबा आरोना एरै आलुआ जागासिनो दङ जाबायानो दाउसाखाय एसे आलुखौ एवफ्लादों आङो नङाबाथ' दाउ गिदिरबाथ' फिसायावबो एवा डाइरेक्ट आंना जाबाय बियो संसै दालि ओंखाम मोनखाबाय बेनो सिम्पोल सा ओंख्रि दालि दाउजों आलु ग्रेभि टाइपनि जागोन ना मा जागोन आं मिथिला दायो फाइनाल लुकसा दायोसो मिन्थिसिगोन आं मिन्थिथ'आ आरोना नै बेनि सायावसो आंना सुख शान्ति डिपेन्ड खालामनाय आरोना जेराव खिथाया आइदै हा गदाया बोरो गदा बेनो गदा मा बेखौनो गदा बुङो सोर लायो बेखौ हनुमान जय हनुमान आयु सोर गेलेबाय थानोहाय सोर प्रभु डाइरेक्ट सेरला सेरलि नारा नाथारनाय ओइ थुब्रगोन ना ने भगबान आंना मालाबा गोथाव संनो सानबाबो माबा आलदासो जागारो दे आरो मालाबा जाला माला संलाबायना जानोसै होनबासो माबा गोथाव कालाराबो जारौ मोजां जायो आरोना सारायाव होबानो बुरजा नुयोहाय नै खथ्थ' मोजां एसेयानो जा बुरजायानो जा न'नि दाउ बायनाय नङा पियर बरिया फ्राम एवबाय ओमफ्राय आलु फ्राम एवनायखौबो गारलाबाय ओमफ्राय नैबे टमेट' थाइसे दं आरोना बेखौनो होगोन आङो थाइसेबो गैलाहाय सैसेया एसे नानिया सुफ्लंनानै गारबायसो आङो बेखौनो होगोन आरो ओरैनो फर कालार होननाय बायदिसो एथ' सिथों सिथा दिनै मानो आबैजों थांदो बैयाव होनो आबैजों
थांफाया दादानलाया बेखौ दे दादानलाय गुफुरखौ नोंखौसो जोबफिनदों टाटा सापर आबैया मालाय गुफुरखौ जोमाथ' आलु दागो माबा दागो बाजार खालामनायाव बाजार लायनानै लाखानांगोन मालाय थाब फै ओमफ्राय दा रिक्सा मोनखाबाय माया रिक्साया रिक्सा गैयाथ' आरो रिक्सायालाय नाम्बारफ्रा दंखाजोबो खिन्थु मालाबा सोरबा सेस बिजि जाजोबो आरो ना लेंहरबाबो मोना आंनि खाफालावथ' एखमबा गैखायानो जाखायो सोरबा थांजेननाय सोरबा अबेबा लांनाय सोरबा सलायाखै दाबो गावहा सोरखौबा सोंहरदोंमोननो माया सोरखौ मोनो थांसिगोन आरो बियो हारसिंबालाय जेबो नङा फिसौबो मोनब्रबबायो एखमबा आहानो थफ्ला थफ्ला लानानै थांनाय जायोना नांथारगौ जायो आरो न'निफ्रायनो बै सरकनिफ्रायनो आखाइ खेबगोन दे आं दा मारिगोन दे बोरमा हाबा मारिगोन हाबाब बिबैया बुंलांबाय दरजाया मारि दे थिना बोरमा हाबो होनबाय मारिथारसै आरो जि आदेश बोरमा हाबो मा आबैया थिनखादों नोंखौ दरजा मारि दे होनदों अके ओमफ्राय नै दैया जि देरो अखा हाबाथाय आरोना इयावनो गिनांगौ नै लामानिफ्राय ओंखारबानो नै दै आरोना फुख्रि सोरबा आगैमोना सोंदोंमोन बै फा गिदिर फुख्रिया सोरनि आब'ना रायजोनि होननानै रायजोनि नङा बै न'खरसे आयंमोननि आरोना बिदिनो इनि फुख्रिखौ इथा फाथायाव हरदों आरोना ओमफ्राय फुख्रि गिदिर खालामनो होननानै गथ'फोर गैयाबालाय जेबो नङा नाथाय गथ'फोर गोनाङाव दिगदार जायो आरोना दा गथ'फोरा बे जराव जोंहाल'नो होनजायो ओमफ्राय बाबु सासे बेखौबो गिनांगौ ओरै खारबोबाय थायो जाहैदों सावधानसै आरो माथो खालामबावनो ना खाथियाव दै थाबा आरो बिराद गिलुं माया माने जों मैया फुजा जाहैनाय जायगाया बेयावनो थांफिनदों आरो ना खामानि ओंखारदोंनो आरो एसे खरसबो लानानै फैसिगोन मैयाथ' जों बेलासियाव थांबाय आरो खरस खालामनोबो एकदम जोंखौ लानानै लेथेर फेथेर सुखुनाय नंखाया नालाय थाबनो फैफिनबाय जोङो मोनासिगौमोनबो नालाय ओंखायनो ओमफ्राय दा थांफिनबाय आरो ना फुङावनो सोरां बारांनो 10ता जाबाय ग्रोब जोंनि ओंख्रिनि लुक्सआ नै बिदिसो महर जानानै दङ आं मिथिला बोरै जाखो मोनबायानो होनजासै साखिनायनोसै आङो जाबाय सनाफोर फाइनाल लुक्स बन्द खालामबाय आङो बानलुआ बोरैबा ज्रोम जागारबाय दे आंबो बारा हागारागारासोमोन थाइबा ना मा होनाया बोरैबा ग्रोब नांबाय एकदम गोमो ग्रेभि न'नि दाउ नुखाबाय आरोना ओमफ्राय आङो बिगुर खुनायखौ बांद्राय फसायनो नागिरा बाट समायफ्राबो बिदिनोसै खुला खुलि बोदलाबनानै लाबबाय बिबैया जाबाय आरो माथोबाव वाव ओमफ्राय जोंना ओरै ओंखाम संनानै खोरखिखौ खेवबाथाय जा एकदम गोसोआ गोजोन मोनलायनाय गुफुर साफा बिबार दं आरोना नै बारनानै दङ माने जि जौलांथारबाय बिदि गोजौ नङामोन फैगाफा जौगाफा बेसे जौबावगोन बियो एथ' गोजौ नुवामोन आं बिदि बिफांखौ जि जौथाबथारदों बेस्रा हासार मोनदां होननाय बादिनो जि सुन्दर इसोरानो थाखायो आरो नै ओमफ्राय सुन्दर नाहर होननानै खोरखिया खुला दोनजाबाय थाया जोंना ओइ बिफांनिफोरा फैनानै हुलुस थुलुस खालामफैयो माजे समय आरोना मांकि किंफोरा फैनानैहाय खुलायानो दोनजाया खोरखियानो बिसास खालामनाय नङा आरोना सनाफोर थाइजौ खान्थाल बोथोरावथ' दा बुंसै फालो फैयो ओमफ्राय दाथ' जेबो फिथाइ सामथाइ गैया नालाय माफा फैयो आरोना ओमफ्राय बे माफा फैनायानो जोगोनारफोर दङबा खुमब्राफोर दङबा बहलफोर दङबा बिनि बिजौखौबो जालांगोन फिथाइखौबो जालांगोन साफा आरोना बेनिफ्राय मा होनो आरो फैनांलाय नोङो न'आव खालि फुख्रि दुगैनो फुख्रि दुगैनोसो सोंहरबावदों आंनाव हब्रा हाला बाहागिनि बिदा नुबाय हस्टेलाव थायो नालाय फैदों फुजा बन्द एखे मजा मोनथारबाय आरोना सानैजोंहाय फुख्रियाव दुगैनोसो लोगो लालायबावबाय हनै आरो दा थांनानै बेखौ टेनसन डिउटि हैबावनांसिगोन आङो बिस्राबो आदामोना सोलाबलाय लाङा आब'मोना सोलाबलाय लाङा नेबाय थानो जेरावबो सान्थि गैया गथ' जोलैफोरजोंबाथाय ओमफ्राय दाख्लैबो जों फैखालि थिक थाक मासे हाबबावदों जाहैदों भेन्टिलेसनजों दराबो मारिजोबनाय खोरखियाबो मारिजोबखानाय ओमफ्राय आपेल थाइसे दंमोननो बेगाव जोंथ' नुवाखै
जोंनावसो सोंगोबायबाय बेस्रा माया आरोना आपेल थाइसे दंमोन नोंसोर जादों होननानै सिखा लानानै थांलायलायबाय बेस्रा फिसौजोनो हाना होनो होननानै ओमफ्राय हा जोंथ' रावबो जायाखै थालिर लाबोखादों थालिरसो जालाबाय थाखादों मिनिनानै थैगोन बेनो लानो थांबाय खाथिनि खुन्दुंखौ बुग्लुं बुसि खालामनानै थांनायावसो मिन्थिबाय आरोना बेनो लांदों होननानै नुनाया नुखादोंबो खिन्थु बेखौ लांदों सानाखैमोन आरो मिन्थिबायाबा आपेल थाइसेनि थाखायनो बिहामजो बिखुनजो गुद्दा गुद्दि बुलायनायसो जाया होनबा बे नोंनो जादों आं जायाखै नों जाथारदों होनलायलायनाय खम जारला बेफोर बुस्थुआबो आरोना हाब मालाबा कुकारनि मोजाङै ओंखाम खोबाखैबा बिनि थोरसिबो लानानै थांगोन दालि लानानै थांगोन बिस्कुट थेमा लानानै थांगोन ख्र' ख्र' होनलायनाय आरोना बागदावलायनाय नोङो मिन्थिनायानो नङा बाट बिनो लानानै थाङो उदफात खारो गामियावनो बिदिनो उदफातखा फैबाथाय फैयो फैयाबाथाय फैया मालाबा सिरि बावस्रोम थागोन मालाबा खावब्ला फैगोन आरोना जारलासो थ' माथ' आदाखौ लायनोसै थ' जारलाहाय सनाफोर नै बेनो अर गासोमनाय दाउआ नै बेस्रा दाख्लै गासोमदों होननाया आथिङानो थनथ्र'जोब्बाय आरोना ओरै आफाथाला गाग्रायानो गैला ओइनै खामस्रेमजोब्बाय थेवबाबो लेलाय थांनानै दं आरोना बेस्रा ओमफ्राय आदारखौनो होखोमानांगौसो आरोना नङाबा नैबे माखासे लेथेर फेथेर एकदम बेखौ सान्ति होआ जाहैदों जानो खामसालि न' सिङावल' आरोना जि उदफातखा गावसोरबो अरखि सिन्थायनो गालायाबा माथो जानो बेफोरो नायलाय नै आथिङानो नै गैया आफाथालायानो आइ मा जानोसै बिदिबालाय मनु बेस्रा नै लेलाय देरबावदोंसो र' माइरं होखोमानो दाउनो फै सनाफोर आं ब्लग्सखौबो दोनथ'नोसै ओंख्रियाबो मोनबाय दा बिहामजो बिखुनजो फिथाइ ज' जानोसै बिबैखौ एसे नेनोसै र' बेसे गोबाव जायो आरो बारा गोबावबाथ' आरो नेस्लाबनो हानाय नङा जोङो आंना सुबिदा मोननायसो जानाय नालाय न'नि ब्लग्सआनो जाहैबाय आं बाहेरायाव थाङाखिसै नालाय जेरावबोहाय माथो खालामनो आं फिसालाखौ एसे नायस'हैग्रोनोसै आरोना लेंहैनोसै गालिमोननि फख्रियाव दुगैयो गालिमोननि फख्रियाव अयथासारथार सनाफोर जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनो लांबाय गोसो गोरबोनि साबायखर बावबाय आङो लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअआवहाय थेंक इउ स' माच